मोसानाय सोलोंनो गोसो जानाय बिजाथिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल ओनसोलनि हायलुरुबां डान्स एकाडेमिनि फोरोंगिरि बिथेन कार्जिया बेंटल ओनसोलनि मोसानो मोजां मोनग्राफोरनो बेंटलनि बिसिडिसिआव बेसेन नाङालासे मोसानाय फोरोंथाय होनो साखाफारा जादों। बिथेन कार्जिया गोबाव बोसोरनिफ्रायनो बेंटल ओनसोलाव मोनसे हायलुरुबां डान्स एकाडेमिनि गेजेरजों गोबां मोसानो मोजां मोनग्रा लाइमोनफोरखौ मोसानाय फोरोंबोगासिनो दङ। नाथाय बेबाराव बिथाङा बेसेन लायालासे आर्ट, फ्रीस्टाइल, कन्टेम्परारि, लकिं एन्ड पपिं, हिप हप, डाब स्टेप, बेटल सालसा, रुम्बा आरो बर' कालचारेल डान्स बायदि रोखोमनि मोसानायफोरखौ फोरोंथाय होनो थाखाय थांनाय सानखालि बेंटल दखरा एबसुनि आफादगिरि, बेंटल दालाइसा एबसुनि आफादगिरि, चिरां जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि आरो बेंटल ओनसोलनि समाज सिबियारि बिथांमोनखौ लाफानानै मोनसे मेलनि गेजेरजों सोलोंसाफोरनि गेजेराव गुवारै फोरमायथिनानै होयो। मोसानाय सोलोंनो गोसो जानाय बिथांमोनहा 9678592813 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।